नोंथांमोना बेनि सायाव मा खावलायगोन बेखौ एसे सुंद'यै बुंनो थाखाय। खौरांगिरि बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जों आथिंजों हानजा सुरनायनि थांखिया बेनोदि जों जाहाथे इयुन जोलैखौ जोङो गोजों लामा दिन्थिनो हायो आरो जायनाखि जों थांखि लादों बै माखासे थांखिजों जाहाथे जोङो इयुन जोलैखौ जों जाहाथे फोसाबलांनो हायो। नैबे फोसाबलांनो हानायनि मिजिंजों जों दिनै आवगायबोदों। बे आवगायबोनायनि थांखिया जोंनि इयुन जोलैखौ फोसाबनाय आरो गोग्गो समाज दानाय आरो गुन गोनां सोलोंथाइयाव जोङो गासैखौबो बाहागो लानो होनाय बेखिनिखौ लानानै जों आवगायबोदों दिनै। जों माखासे न'खराव नुयो माखासे लाइमोनफ्रा मोजां फरायनायखौबो जों नुयो, मोजां माबाखौ जों नुयो, नाथाय दिथागिरिफोरनि सायाव एसे लुजखौ जों नुनो मोनो। दिथागिरिफ्राबो न'खराव थानानै जुमाय लोंनाय आरो बायदि निसाखौ लानानै फरायनाय बिथिङाव गोसो होयैखौ जों नुनो मोनो। बेनि सायाव मा बुंगोन? बैफोर गासैखौबो नोजोर बोनानैनो जों दिनै जौ संनानै फाननायखौ बन्द' खालाम नैबेखौ जों लादों। मानो होनोब्ला सासे गथ'आ सासे दिथागिरिया गाज्रि जाब्लाबो बै दिथागिरिनि फिसाया मोजां जानो हागौ, बेखौ जोङो नुबोगासिनो दङ। बेखौ नुबोनायनि थांखिबो जोङो इयुन जोलैया जाहाथे गाज्रि जाया, बेनि आबहावाजों जाहाथे गोरोबफालाङा, बैफोरखौ लानानै नोजोर बोनानै जोङो माने जौ संनायखौ बन्द' खालाम नैबेखौ जोङो दिनै स्ल'गान होदों। आरो जौ संनायखौ बन्द' खालामथारनांगौ होननानै जों दिनै माने होख्राव होख्राव जोङो बयखौबो खावलायदों, जाहाथे जोंनि इयुन जोलैया मोजां जायो। जौ संनानै फानोब्ला खाथिनि परिबेकआबो जोंहा गाज्रि जायो आरो लोंनानै जानानै जोंनि गथ'फोरखौ जोङो गोग्गो सोलोंथाइ आरो गियानखौ जों गुन गोनां गियानखौ जों होनो हानाय नङा। बेखौ जों नुहुरनानै बा नोजोर बोनानै दिनै जों नैबेखौ माने जौ संनानै फाननाय बेखौ बन्द' खालामनाय जादों। आइजो सांग्रांथिनि सायाव एसे सुंद'यै बुंनो थाखाय। आइजो सांग्रांथिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जों आइजो हौवा माहारिया बाहेरनि होननानै जों बयबो मिथियो, आइजोआनो जोंनि न'खरनि मेन गाहाय। बेनिखायनो जोंनि बांसिन माने न'खरखौ सुंथानानै लाखिनायाव आइजोनि मेन रल माने मेन बिबाना आइजोनि जायो। बेनिखायनो जों आइजो माहारिखौ खावलायनो सानदों दि जों आइजो माहारिया न'खर गंसेखौ माबायदि दैदेननांगौ नैबेनि बागै जों मोजाङै माने मिथिनानै लानांगोन। आरो न'खर गंसेखौ दैदेननो थाखाय आरो सासे बिमा जानो थाखाय जोंनियाव माखासे गियाना थानांगोन, जेराव जों न'खरखौ दैदेननाय माखासे जायनाखि गियान बा मोन्दांथि बेफोरखौ जोङो माने मोजाङै बुजिनानै समाजजों गोरोबनानै समाजजों माने मोजां गियानफोरखौ आवग्रिनानै जों बेखौ नोजोर बोनानै माने आवगायलांनांगोन। बेखौनो ससियेल मिडिया प्लेटफर्मखौहाय माखासे मानसिफ्रा गाज्रि माबायावहाय इउस खालामगासिनो दं, बिथांमोननि सायाव नोंथांमोना माबायदि एक्सन लागोन बेखौ खावलायो? ससियेल मिडियानि सायाव माखासे जिथुनाखि आइजोफोर दा जानाखि सोलिगासिनो दङ बेनि बागैबो जोङो बर' बिमा गौथुमा मोजाङैनो सावरायबाय आरो सावरायनायनि गेजेरजों माखासे आइजोफोरखौ एक्सनबो लाबाय, जेराव एक्सन लानायनि उनावहाय माने बेखौ सोलायनायाव जों नुबोदों। बैबायदिनो माखासे जों जायखौ माने ससियेल मिडियायाव माने गाज्रि माने एक्टिभिटि देखायो, बैफोरबायदि देखायनायखौ जोङो माने लोगो लोगो माने बर' बिमा गौथुमाहाय हमनानै माने मिटिं खालामदों बा बेखौ माने बेनि गोरोन्थिखौ जोङो दिन्थिदों, नोंनिया नैबेयो गोरोन्थि, नैबेखौ दिन्थिनायनि गेजेरजों मोजां बुजायनायनि गेजेरजों बेखौ जोङो दिंग्राय बिन्दोखौ लाबोनो हादों। बैबायदि लाबोनो हानायाव माने इयुनखौ नायोब्ला जों सानो जे जोङो बैफोरबायदि ससियेल मिडियायाव गाज्रि आखु दिन्थिनायफोरखौ जोङो फोसाबनो हागोन, जायनाखि सासे सानैखौ जों फोसाबबोनो हाबाय। बेनिखायनो आसा खालामो जोङो इयुनावबो फोसाबलांनो हागोन होननानै। खुलुमबाय। दिनै जोङो इउनाइटेड निउसनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो, दिनै जों बर' बिमा गौथुमनि जानानै दिनै जों मोनसे हानजा सुरनो लादों। बेयो जाहैबाय जोंनि समाजनि हेंथायै गोबां गाज्रि खामानियाव बा गाज्रि रिल्स बानायनायनि मुङै जों दिनै बे हाबाफारिखौ जागायजेननो लादों। दिनैनो जों गिबि खेब बर' बिमा गौथुमनि जानानै मोनसे हानजा सुरनाय बाहागोखौ लानानै खोब गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जोंहा एबसु बर' फरायसा आफाद जिल्लानिफ्राय लानानै जोंनि बे दख'रानि आनसलिकफोरनि जोंनिनो आफादगिरि आरो नेहाथारिफोरा जोंजों लोगोआव थाफानानै हेफाजाब होनानै दिनै जोंनि बर' समाजनि गुबुंले जौ जुवा ड्राग्स जानानै फेग्रा मुवा बाहायनानै दिनै खोब गाज्रि थासारियाव गोदोलांनायलाय दिनै जों बर' समाजखौ गोजौ थाखोआव दावगाहोनो थाखाय बिमा माहारि जानानै जोंनि गोरबोआ गाबखांनानै दिनै जों बे मोनसे मोजां हानजा सुरनो होननानै जों ओंखारबोदों, जाहाथे बे हानजा सुरनाया थारैनो जाफुंसारो आरो जोंनि फिसाफोरखौ गोजौ बिजोङाव लांनानै जों साफा साफा गेदेमा सुबुं जाहाथे दाफुंहैनो हायो। बिनि थाखायनो जों बिमा गौथुमनि जानानै जों खोब गोसो गुदुङै हारिनि थाखाय नाजानो थाखाय ओंखारबोदों, जाहाथे बे ओंखारफुंनाय हाबाफारिया खोब मोजाङै मोजां जाफुंलाङो। बेखौनो आं दिनै जोंनि इउनाइटेड निउसनि गेजेरजों बेखौनो बुंनानै बे समाज बेरेखानि हाबाखौ जोङो गाज्रि लामानिफ्राय बोस्रांनानै जों मोजां लामाजों लाबोनो थाखाय बेखौनो दिनै जागायदों। आरो बेखौनो जाहाथे दिनैनि बे आयदायानो जाहैबाय जोङो। जौ जुवा ड्राग्स फेग्रा मुवा लानाय आरो लोगोसे जोंनि बर' आइजोफोरा गुबुन हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों दोनखारलांनाय आरो गुबुन हारिजों हाबा जानाय आरो लोगोसे दिनै जोंनि बर' आइजोफोरा खोब गाज्रि गाज्रि माखासे आइजोफोरा रिल्स बानायो, बेफोरखौ जाहाथे जों बन्द' खालामनो हायो। आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरा गारि सालायनानै दिनै जिउ खोमानांदों। आरो लोगोसे दिनै जोंनि बर' समाजनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ फरायनो थांनाय बा टिउसनाव थांनाय बेफोरखौ रेप खालामनायनि आरो लोगोसे दिनै जोंनि बर' समाजनि आइजोफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङो, मानो होनबा न'खरखौ सालायनो थाखाय बा फोथांना लाखिनो थाखाय रावबो गावखौ फाननो होननानै जोंनि हिन्जाव माहारिया ओंखारलाङा, मानो होनबा गावनि न'खरखौ खोब मोजाङै थांनानै थानो एबा लाखिनो थाखायसो जों ओंखारलाङो। बेफोरखौ जाहाथे जों जेरैबायदि जों ओंखारलांदों, एरैबायदि जों मोजां मोजां थांनानै न'खरखौ सहाय सुंनो हायो, बेफोरखौ लानानै बा उदां गोसोजों जाहाथे जों आइजो माहारियाबो थाफुंनो हायो, बेखौ लानानैनो दिनै बे जों हान्जा सुरनाय खामानिखौ जागायजेननो होननानै जों लानाय जाबाय। नंगौ, थारैनो सिगां समनिफ्रायबो जोंनि माखासे आइजोफ्रा बेफोरबायदि जाबोदों आरो लोगोसे माखासे जोंनि समाजाव एन्टि ससियेल खामानिफ्रा जाबोबाय दङ, नाथाय बेनि सायाव माखासे एक्सनखौ जोङो लानायखौ नुवाखै। धर्ना होनायखौ जों गोबां खेब जों नुबोगासिनो दं। दा नोंथांमोननिफ्राय गिबि खेबै नोंथांमोनहा धर्ना होदों, दा बेनि सायाव नोंथांमोना मा एक्सन लागोन बेखौ बुंनायखौ? जोंहा बेयो मोनसे जों मेम'रियेल धाम बानायनानै लादों, बेखौ जों गभमेन्टजों जुगाजुग खालामनानै जों जाखिनि हायो जों बेखौ होबथानो थाखाय होननानै जों आवगायबोदों, जाहाथे बे आवगायबोनाया जों बर' फरायसा आफादखौ लाफानानै प्लास जों बर' बिमा गौथुम आरो लोगोसे जोंनि समाज सिबियारि जोंहा आबोब दङ, बेफोर आइमोनखौबो लाफानानै जों दिनै बेखौ खालामनो थाखाय ओंखारबोदों। बे जाहाथे जाफुंसारो बेखौ लानानैनो जों दिनै सांग्राङै गसंथिदों। सिगां जों होबोदोंब्लाबो जों दिनैसिम गनायथि लानो हायाखै, मानो होनबा जों प्लास सरकारजों जों जुगाजुग लायाखै। दिनै जों सरकारनि फारसेबो थांनानै बेफोरखौ जों जाहाथे सहाय सुबिदा मोनो, बेनि थाखाय जों दिनै बे ओंखारनाय हान्जा सुरनायखौ बाहागो लानायाव बयखौबो लोब लोब बाहागो लानो थाखाय गामि ओनसोलनिफ्राय लानानै फैदों, जाहाथे बे ओंखारनायनि फिथाइखौ जों मोनफुंनो हायो, बेखौनो जों दिनै नाजाबोदों आरो नाजाबाय थागोन। इयुनसिम जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे जों खोब मोजाङाव दैदेनलांनो हायो, बेनि थाखायनो। दिनै बिमा माहारि जानानै मा बुंगोन जायफोरा दिनै बे बेसादफोरखौ बाहायबाय थादों? दिनै मा बुंगोन सानो? जाय सुबुंफोरा बा जाय आइजोफोर बा हौवासाफोर बेफोरो जाय फेग्रा मुवा बेसादफोरखौ लानानै गावनि जिउखौबो खोब आयुखौ खोब खमायहोनानै लानायजों लोगोसे जोंनि समाजनि गाज्रि मैला थासारिखौ दिनै खालामनायखौ जों खोब दुखु नाङो आरो जोंनि गोरबोआ गाबखाङो। बिनि थाखायनो जों हानायखिनिखौ जों बिसोरखौबो खोब मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय जों नाजागोन आरो ओंखारबोगोन। बेनोसै जोंनि बे आंनिफ्राय बुंनांगौ बाहागोआ। आरो जोंहा दिनै डिस्ट्रिक्टनि क'र्डिनेटर दंबावो, जाहाथे बे जोंनि डिस्ट्रिक्ट क'र्डिनेटर बासन्ति मुसाहारियाबो जाहाथे मोननैसो कमेन्ट होयो, बेखौनो आं खावलायनाय जाबाय।